खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि दाबिजों हारिनि खामानि मावनानै जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावजानाय एनडिएफबिनि सोद्रोमा खरगेश्वर बसुमतारीनि नखरनो बिटिआर सरकारा न' लुनानै होदों। तामुलपुर जिल्लानि एमएलए जयलेन्द दैमारी बिथाङा फोरमायथिदों दि हारिनि थाखाय नांनानै जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा मोननाय खरगेश्वर बसुमतारीनि नखरनि थासारिखौ नायनानै आरो जायनाखि खरगेश्वर बसुमतारी बिथांनिया बिसिजों लोगोसे सासे फिसाज्लाबो दङ बिनि थाखायनो बिटिआर सरकारनिफ्राय बिथांनि नखरनो थानो थाखाय न' लुनानै होनायजों लोगोसे रांखान्थि मदद होनो थाखाय इ-रिक्साबो होदों होननानै फोरमायथिदों। बिटिआर सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हानायखौ गोजोननाय फोरमायथिदों खरगेश्वर बसुमतारीनि बिसियाबो जायनाखि गोबां एनडिएफबिफोरानो हारिनि खामानि मावनानै जोबथेसालियाव दं आरो बिथांमोननि नखरनि थासारियाबो मोजां नङा बेनिखायनो बिथांमोननोबो सम आरो खाबु नायनानै अनसुंथाइखौ होनाय जागोन होननानै फोरमायथिदों एमएलए जयलेन्द दैमारीया। बिमा माइनावखौ बरायनानै न' फारसे लाबोबाय थानाय समावनो गंसे एल्ट' गारिनि सौख्रांनायजों सा 9 सुबुंनि जोखोम। बे दुखुनांथाव आरो गिथावना जाब्रबथाया धेमाजि जिल्लायाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय हांमासाफुरि गामिनि रायजो राजाफ्रा माइनाव फोरबोनि थाखाय माइनाव बुरखांनानै लानानै रंजा बाजायै फैगासिनो दंमोन। बेयावनो अरुणाचल प्रदेशनिफ्राय फैनाय AR-08A3520 नंनि एल्ट' गारिया सा 9खौ सौख्रांलांदों। सा 9 सौख्रांलांजानायनि मादाव सा 5खौनो गाज्रि जोखोम जादों होननानै फोरमायथिदों। गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरनि मुङा फारियै अमृत दैमारी, महेन मुसाहारि, मनिराम दैमारी, जोंस्रां बर', सानसोरां आरो माखासे। जोखोम जानायफोरनि मादाव अमृत दैमारीखौनो बांसिनै गाज्रि जोखोम जादों होननानै रायजो राजाफ्रा फोरमायथिदों। बेनि अनगायैबो रायजो राजाफ्रा फोरमायथिबावनाय बायदिब्ला एल्ट' गारिनि सौख्रांनायजों सोरबा खर'आव जोखोम जादों, सोरबा आथिं बायदों आरो सोरबा आखाइ बायदों। नाथाय एम्बुलेन्सनि आंखालनि थाखाय गोब्राबथार जोखोम जानाय सुबुंफोरखौल' डिब्रुगड़ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों आरो जायफोर एसेल' जोखोम जादों बिथांमोनखौ खाथिनिनो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि जाथाय जानायनि उनाव एल्ट' गारिया खारखुमा लांनो नाजादोंमोन नाथाय उनाव सिमेन्ट सापरि पुलिस बिफाना हमनानै दोनदों। हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनो स्कुटि होनो थांखि लाबाय आसाम केबिनेटआव। मख'नो गोनांदि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव खुंजानाय आसाम केबिनेटआव माखासे थांखिफोर लादों। बेनि मादाव 2022 मायथाइयाव हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन उथ्रिसारनो हानाय 29,748 हिन्जावसा फरायसाफोर आरो 75% आरो बेनि गोजौ जौखोन्दो मोननो हानाय सा 6,052 हौवा फरायसाफोर गासै 35,800 फरायसाफोरनो स्कुटि होनो थाखाय थांखि लाबाय आरो बे स्कुटिखौ 30 नबेम्बरनिफ्राय फरायसाफोरनो होगोन। हायार सेकेन्डारियाव मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय सा 35,800नो स्कुटि होनायजों आसाम सोरखारनिया 258 कौटि 90 लाख रां खरसा जागोन होननानैबो आसाम सोरखारा फोरमायथिदों। फरायसाफोरनो स्कुटि होनो थांखि लानायनि अनगायैबो आसाम केबिनेटआव माखासे थांखिफोर लाबोदों। बेनि मादाव फिक्सड पेआव साख्रि मावनाय एसिस्टेन्ट प्रफेसर जाय दानफायाव 21,000 आरो 8,000 राङै मोनगासिनो दंमोन बिथांमोननि दान बान्थाखौ 55,000 रां खालामनाय जासिगोन। बेजों सा 135 फिक्सड पेआव मावनाय एसिस्टेन्ट प्रफेसर बिथांमोनहा मुलाम्फाखौ मोननो हासिगोन। बेनि अनगायैबो काजिरङा माहारियारि पार्कआव दावबायारिफोरनि गोसोखौ बोनो थाखाय हटेलबो लुनाय जासिगोन। हायात ग्रुप अफ हटेल्सनि साराफ हटेल इन्टारप्राइजआ काजिरङा नेशनेल पार्कआव हटेलखौ लुगोन। केबिनेटआव माखासे थांखि लानायनि अनगायैबो आसाम सोरखारा हम गार्डफोरनि दान बान्थाखौबो बांहोनो थाखाय थांखि लाबाय। बेनि थाखाय आसाम सोरखारनि हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टआ नटिफिकेसन फोसावदों। नटिफिकेसननि गेजेरजों हम गार्डफोरनि डिउटि एलाउन्सखौ बांहोनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। बेसिक ट्रेइन हम गार्डफोर जायफोर सानफायाव 300 राङै मोनगासिनो दंमोन आरो एडभान्स ट्रेइन हम गार्डफोर जायफोर सानफायाव 315 राङै मोनगासिनो दंमोन बिथांमोनहा दा सानफायाव 767 राङै मोननो हासिगोन आरो बेजों बिथांमोननि दान मोनसेनि दान बान्थाया 23,010 रां जासिगोन। सान 24,000 हम गार्डफोरनि गोलाव समनि दाबिखौ सुफुंनानै होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। भाङाघर पुलिसआ गुवाहाटीआव 3 सुबुंफोरखौ एटिएम फ्रड केसआव हमदों। हमजानाय 3 दुथांफोरनि मुङा फारियै साइजुद्दिन आजमत,
रामात आली आरो मुना आली। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला साथाम सिखावफोरा गुबुन गुबुन सुबुंफोरनिफ्राय एटिएमफोरखौ सोलो खालामनानै खावोमोन आरो एटिएमनि गेजेरजों गोबां सुबुंफोरनि रांखौ बख'खुमायोमोन लोगोसे शपिंबो खालामखुमायोमोन। बावैसो सिगांसो साथाम दुथांफोरा महाराष्ट्रनि सासे सुबुंनि लोंग्रायाव माबा मोनसे लागायखुमानानै सुबुंखौ थाल गैयै खालामदोंमोन आरो सुबुंनिफ्राय मोननै एटिएमखौ खावनानै बेनिफ्राय गोबां रांबो दिहुनखुमादोंमोन। दुथांफोरा बेबायदिनो गुबुन गुबुन सुबुंफोरनिफ्राय एटिएमखौ खावनानै एटिएमनि गेजेरजों गोबां रां दिहुनखुमायोमोन नाथाय दा भांगाघर पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जाबाय। कंग्रेसनि गोख्रों दैदेनगिरि आरो बारग' इउनियन मिनिस्टार मल्लिकार्जुन खारगे बिथांखौ कंग्रेसनि गोदान प्रेसिडेन्ट महरै सायख'नाय जाबाय आरो मल्लिकार्जुन खारगे बिथाङा फैगौ 22 अक्ट'बराव सनिया गान्धी जाय दा कंग्रेसनि इन्टारिम प्रेसिडेन्टनि बिबानाव दं बिथांनिफ्राय बिबानखौ लासिगोन। मख'नो गोनांदि 24 बोसोरनि उनाव गिबि खेबनि थाखाय नेहरू गान्धी फेमिलिनि नङि सासे दैदेनगिरिया कंग्रेसनि प्रेसिडेन्ट महरै बिबानखौ लागोन। थांनाय 19 अक्ट'बराव कंग्रेसनि प्रेसिडेन्टनि बिसायख'थिया खुंजादोंमोन जेराव मल्लिकार्जुन खारगे बिथाङा गासै 9,385 भटनि मादाव 7,897 भटखौनो मोननो हादों आरो देरहासारनो हादों। बिथांनि बेरेखायाव दंमोन कंग्रेस दोलोनिफ्रायनो शशि थारूर बिथाङा 1,072 भटल' मोननो हादों। देरहाखांनायनि उनाव मल्लिकार्जुन खारगे बिथाङा गिबि खेबनि थाखाय खौरांगिरि मेलनि सिगाङाव बुंथिदों दि डेम'क्रेसि एबा सुबुंखान्थिखौ फोजोबस्रांनो थाखाय दानि सोरखारा जि सोलो खालामदों बेनि हेंथायै गासैबो ज' जानानै गसंनो नांगोन आरो दोलोआव रावबो गेदेर फिसा गैया गासैबो समान आरो कंग्रेस दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय सासे थार सल्जार हिसाबै खामानिखौ मावलांगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। ड्राग्स एबा जेखिजाया निसा जानाया समाजनि थाखाय आरो न'खरनि थाखाय बेसेबां गिथावना बेनि मोनसे गिथावना बिदिन्थि। ड्राग्स लानाय फिसाया बिसिजों लोगोसे सानै फिसा आरो बिहाव बिखुनजो गासै साबाखौ अरजों सावथारदों। बे गिथावना जाथाया पान्जाबाव जादों। ड्राग्स लाग्रा फिसायनि मुङा कुलदीप सिंह 30 बोसोर बैसोनि पान्जाबनि जालन्धर जिल्लानि थागिबि। रिपर्टनि बायदिब्ला फेनाय एबा निसायाव थानायनि थाखायनो कुलदीप सिंहआ बिसि परमजीत कौरखौ बुनानै उदखार खालामनायजों लोगोसे फिसा सानैखौबो बुबाय थायोमोन जायनि थाखाय न'खराव मोनसे गोजोन गैयै थासारि सोमजिदोंमोन। न'खराव गोजोन गैयै थासारि जाबाय थानायखौ लानानै आरो फिसायनि उदखारखौ सहायनो हायैयाव बिसि परमजीत कौरआ फिसा सानैखौ लानानै गावनि बिमा बिफानि न' फारसे थांफिनदोंमोन नाथाय फिसाया गावनि न'आव फैफिननो थाखाय बिसिखौ खनले खनले बुंहरफिनबाय थादोंमोन। अब्लाबो बिसिया फिसायनि न' फारसे गिदिंबोफिनैलाय फिसाया हरनि समाव बयबो उन्दुलांफुनायनि खाबु लानानै बिहाव बिखुनजोनि न'आव थांनानै सिरियै बिहाव बिखुनजोनि न'खौ अरजों सावनानै होदों जाय जाथायाव बिसिजों लोगोसे सानै फिसा आरो बिहाव बिखुनजो गासै 7नि जिउ खहा जादों। 7 सुबुंखौ बुथारखांनायनि उनाव दुथां कुलदीप सिंहआ दा खारखुमानानै दं होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों। गुबुन गुबुन आदब बाहायनानै रां लुथिनायनि राहा खालामगासिनो दं सिखावफोरा। फ्लिपकार्ट, एमाजन, SBI, इयन' बायदि बायदि गुबुन गुबुन कम्पानिनि मुं लानानै बेफोर कम्पानिफोरनि बायदियैनो एखे रोखोमनि वेब पेज बेखेवनानै रां लुथिनायनि खामानि मावदों सिखावफोरा जायनि थाखाय सांग्रांथि होदों गबर्धना पुलिसा। सांग्रांथि होनाय बायदिब्ला सिखावफोरा माखासे कम्पानिफोरनि बायदि एखे वेब पेज बानायो जेराव सुबुंफोराबो मिथिस्लाबियाव गाव गावनि एकाउन्टखौ खुलिनानै लायो आरो बिनाय मानि गासैबो डिटेल्सफोरखौ होजोबो। बेनि गेजेरजोंनो सिखावफोरा रां लुथिनायनि खामानिखौ मावो होननानै फोरमायथिदों पुलिसा। बावैसो सिगांबो SBIनि मुं लानानै सासे सुबुंनिफ्रायबो 1 लाखनि गोबां रां लुथिनाय जाथाया सोराङाव फैदों। गबर्धना पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला SBIनिफ्राय फन हरनायनि उनाव गावनि एकाउन्टनिफ्राय 1 लाखनिबो गोबां रां गोमानायखौ लानानै अमृत दास मुंनि सुबुङा केस रेजिस्टार खालामदोंमोन। बे लेखायैनो नायबिजिरनायाव बे जाथायनि दायनिगिरिखौ झारखन्डनिफ्राय हमनो मोन्दों। झारखन्ड पुलिसनि मददजों जथायै सिग्रोमनायाव अफजल आनसारी आरो अख्तर आनसारीखौ हमनो मोन्दों आरो बिसोरनिफ्राय माखासे फोरमान बिलाइबो जब्द खालामनो हादों होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।